a plus b whole square is equal to a square plus b square plus 2ab बे फर्मुलाखौ जुदि लास्टआव आं 3ab होननानै बुङोब्ला माखासे मानसिया आंखौ मिनिगोन नाथाय नै बे फर्मुलाखौ रियेल लाइफआव दिनैसिम मायाव बाहायनाय जायो रावबो बुंनो हाया नाकि फोरोंग्रा टिचारफोर नाकि फोरोंजाग्रा स्टुडेन्टफोर जोंनि इन्डियान गभर्नमेन्ट एजुकेशन सिस्टेमाव खालि मुखास्थ' खालामनायनि कम्पिटिशनल'सो जायो जायनि जाहोनाव इंलिश साबजेक्टआव 95% मोननानैबो सासे गथ'आ इंलिशखौ मोजाङै बुंनो हाया माखासे गिदिर गिदिर हिस्ट्रि आरो पलिटिक्स बायदि बिजाबफोरखौ मुखास्थ' खालामनायनि ओंथिया मा जेराव नों गुगोलाव सार्च खालामनानै नायोब्ला गासैबो हिस्ट्रिखौनो मोननो हायो जों गासैबो मिथिखायो मबाइल कम्पिउटार्सफोरा सप्तायावनो आपडेट्सफोर फैयो नाथाय जोंनि एजुकेशन सिस्टेमाव मानो बोसोर बोसोर लानानै आपडेट फैया आरो माखासे गेदेर फिसा कम्पानिफोराव खामानि मोननोब्ला आजिखालि स्किलखौसो नायग्रोयो पार्सेन्टेजखौ नङा बेनिखायनो जों नुनो मोनो माखासे आनस्किल्ड हाई पार्सेन्टेज गोनां डिग्री हल्डारफोरा दिनै ओरैनो गोलैसोनानै दङ बेनिखायनो आजिखालि मोनसे मोजां खामानि मोननोब्ला फरायनायजों लोगोसे माखासे मोजां स्किल्सफोर सोलोंना लानाया जोबोरैनो गोनांथि गोजोन्थों जै बर' हारिनि